खुलुमबाय दिनैनि एनबिएननि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 100 बोसोरारि जोनोम फोरबो फालिदों सीआरपीएफनि बानजायनायाव सिभिक एक्शन हाबाफारि खुंदों गरिया मरिया डिसिउ जाथि परिषदआ 6 घन्टा सोमावसारदों आसाया एसटि दाबिखौ लानाय खौरांगिरि मेल खुंदों जिथि दुवार दखरा एबसुनि रुपाथि मायथाइ फालिनाय फोरबोआ जुरिजेनबाय आरो कक्राझार दुरामारियाव आमसुवा सुबुंगमा खुंदों दानिया फैदो आबुं रादाबाव कक्राझार सहराव थानाय बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म अडिटोरियाम नब्लाङाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 100 बोसोरारि जोनोम फोरबो फालिदों साहित्य एकाडेमी आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जुथाइ बानजायनायाव शनिबार आरो रबिबाराव खुंफुंनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 100 बोसोरारि जोनोम फोरबोनि गा 100थि बोसोरारि जोनोम फोरबो फालिथाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेंखन सावरायमेलनि गिबि साननि हाबाफारियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनाय बेंखन सावरायमेल खुंनाय आरो गुबुन गुबुन हाबाफारिबो खुंफुंनाय जायो बे हाबाफारियावनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमी इस्टार्न रिजननि नेहाथारि देवेन्द्र कुमार देवेशआ माननि आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि डक्टर कामेश्वर ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन ब्रह्मनि आफादगिरि मासि सामलायनायाव खुंफुंनाय बेंखन सावरायमेलाव बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे गागि थुनलाइ सिबियारि आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि उन्दै फरायसा फरायसुलिफ्राबो बाहागो लायो मख'नाय जायोदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गा 100थि बोसोरारि फोरबो फालिथाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गागि थुनलाइ सिबियारि लिरगिरि साहित्य एकाडेमी बान्था देरहासारगिरि डक्टर विद्यासागर नार्जारिनो बान्थाखौ गथायनाय जायो गुबुन हारिया माने बिराद दावगालांखो बिराद कम्पिटिशन देग्लाय जोङो सासेल' आईपीएस अफिसार मोनबाय मनज स्वरगियारि आईएएस मोनाखिसै आरो सा 9 देग्लाय बिराद मोजां खबरा बेनो जे सा 9 केन्डिडेटआ देग्लाय एसीएस मोनदों बुरुकेट क्लियार खालामनो हादों नाथाय दिनै बिटिसिआ मोनसे मोजां माने बिथांमोनहा स्किम लादोंमोन जों बुंबोबाय थानायखौ बिथांमोना मानिदोंमोन मानबिदा हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे जोङो बे खामानिखौ आखायाव लानोसै लाबायबो बियो लानाया ओरैबायदि काउन्सिलाव पास खालामनानै बियो लाबाय जे बिटिएडिनि 4 जिल्लायाव बियो स्क्रिनिं टेस्ट खालामनानै मेरिटरियास गथ'फोरखौ हाइस्ट कचिंआव हरगोन थिग जानांगोन जोङो भेलु अफ एडुकेसनखौ बुजिनांगोन गुबुन हारिया जोंखौ दावगा गुरुदेव कालीचरण ब्रह्मर बार्थ सेन्टेनारि साहित्य एकाडेमी और बड' साहित्य सभा दुदिनिया कार्यसूची कक्राझार साइंस कलेजर अडिटोरियमत सेमिनार करिছে আজি इनागुरेल सेसनत गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टे सेकेंड टाइमर कारणे सेकेंड गुरुदेव कालीचरण ब्रह्म एवार्ड 2019 इटु बना आमी विद्यासागर नार्जारी तेखेतक দি আমি সুখী হৈছোঁ আৰু ইটো বঁটা আছে কেছ 50,000 মেমেণ্টো আছে সাইটেশ্যন আছে এৰিছন আছে এৰিকন আৰু এৰি আলাই আছে আমি খুবেই সুখী হৈছোঁ আমি আশা কৰিছোঁ গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া মিনিষ্ট্ৰি অফ কালচাৰ আৰু লগতে সাহিত্য সভাই আমাৰ গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্মৰ যি আদৰ্শ এইটো প্ৰিজাৰ্ভ কৰিবৰ কাৰণে আৰু স্প্ৰেড কৰিবৰ কাৰণে আমাক সদায় সহায় কৰি থাকিব আৰু 129 नं बेटेलियन सीआरपीएफनि बानजायनायाव सिभिक एक्शन हाबाफारि खुंदों कक्राझार सहरनि खोला फारसे बरगावआव थानाय 129 नम्बर बेटेलियन सीआरपीएफनि बानजायनायाव शनिबारनि फुंबिलियाव सिभिक एक्शन हाबाफारि खुंफुङो सिभिक एक्शन हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेरे फिसिनायाव बाहायग्रा मुवा बेसादफोरबो राननानै हरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो 129 नम्बर बेटेलियन सीआरपीएफनि कमान्डेन्ट रमेशआ गरिया मरिया डिसिउ जातीय परिषदआ 6 घन्टा हेंथा सोमावसारदों आथिखालाव आसामाव जोंब्लावनाय जेंना सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै कक्राझार जिल्ला कमिटि गरिया मरिया डिसिउ जातीय परिषदआ शनिबारनि फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 6 घन्टा कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव हेंथा सोमावसारनाय हाबाफारि दिन्थिफुङो যোৱা নিৰ্বাচনত বিজেপি চৰকাৰে আমাৰ গৰিয়ামাৰী ডিচিসকলক সুকীয়া জৰীপ চিনাক্তকৰণ কৰি এখেতসকলক মানে খিলঞ্জীয়া সুৰক্ষা কবচত অন্তৰ্ভুক্ত কৰি আদি কৰি বিভিন্ন প্ৰতিশ্ৰুতি দিছিল কিন্তু আজি চৰকাৰ 3 বছৰ পাৰ হোৱাৰ পিছতো কিন্তু গৰিয়ামাৰী ডিচিসকলৰ কথা সামান্য কথা চিন্তা কৰা নাই আজি আমি
পৰৱৰ্তী যে কৰিবনে নাই আমাৰ সন্দেহ হৈ আছে। গতিকে আমি আজি এই প্ৰতিক্ৰিয়া অনুষ্ঠানৰ জৰিয়তে চৰকাৰক সকিয়নি দিব বিচাৰিছোঁ, যদি আপোনালোকে আমাৰ এই দাবী কাৰ্যকৰী নকৰে তেনেহ'লে আমি অনাগত দিনত বিজেপি দল বৰ্জন কৰিম বুলি আমি সকিয়নি দিছোঁ। লগতে বিজেপি দলে যি নাগৰিকত্ব সংশোধনী বিল আনিব খুজিছে এইটো যদি মানে বিৰোধ মানে বাতিল নকৰে তেনেহ'লে আমি যি আমাৰ চৰকাৰে যিটো কৰি আছে তাক আমি বিৰোধ কৰি आसामाव थानाय मोनद' जौगाखां माहारिनो भारत सरकारा ट्राइबेलनि गनायथि होनायनि लाहार फाहार खालामनायखौ लानानै अल आदिबासी स्टुडेन्टस एसोसिएशन अफ आसाम सुंद'यै आसाया शनिबाराव क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलाव आसानि आफादगिरि स्टेफेन लाक्राया बाहागो लानानै बुङोदि सरकारा थाबैनो आदिबासी माहारिनो ट्राइबेलनि गनायथि होनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखाङो। যে আদিবাসীসকলক যি জনজাতিকৰণ এই আদিবাসীসকলৰ জনজাতিকৰণ লৈ আৰম্ভণিৰ পৰা অসমত আন্দোলন চলি আছে। আদিবাসী ছাত্ৰ সন্থা আন্দোলন আৰম্ভ কৰাৰ আগতে আদিবাসী সেৱা সমিতি আন্দোলন কৰিছিল সতীন সোৰেন নেতৃত্বত, বদন হাজৰাৰ নেতৃত্বত। তাৰ আগতে ইয়াতকৈ আদিবাসী কাউন্সিল অফ আসাম তেওঁলোকে আন্দোলন কৰিছিল। গতিকে এই আদিবাসীসকলৰ জনজাতিকৰণ আন্দোলনটো কোনো হঠাতে উঠি অহা আন্দোলন নহয়, এইটো দীৰ্ঘকালৰ পৰা চলি আছে আৰু এইটো আমাৰ প্ৰাপ্য। সংবিধানভাৱে আমাৰ যিখিনি পাবলগীয়া প্ৰাপ্য সেইখিনি আমি বিচাৰিছোঁ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय जिथि दुवार दखरा एबसुनि रुपाथि मायथाइ फालिथाय आरो खुंगा जिबाथि सान्थिपुर दालाय एबसुनि 2 बोसोरसालि जुथुमाया सानथामनि हाबाफारिजों सान्थिपुर एफपि गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जुरिजेनबाय। 18, 19 आरो 20 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय जिथि दुवार दखरा एबसुनि रुपाथि मायथाइ फालिनायनि नैथि सानाव थुनलाइ बादायनाय हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिबो मावफुङो। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 15थि 2 बोसोरसालिया जुथुम्माजों लोगोसे रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 12थि 2 बोसोरसालिया जुथुम्माजों लोगोसे रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आथिखालाव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै सोलिफुगासिनो दङ। बे हाबाफारियाव माखासे गोनांथार आयदाफोर लाफानाय जादों, जेरैहाय थुनलाइयारि बादायनाय, गेलेमु बादायनाय आरो जर'खा सावरायनाय। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि राजेन्द्र ब्रह्मनि आफाद दैदेननायाव फैगौ 20 जानुवारि 2019 इं अक्ट'खालि मोनसे गेवलां मेल लिंनाय जादों। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारिया गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। बे हाबाफारियाव ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा, मेलेमजिबि, सानसुमै बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं बानजाय आफादनि जानानै गुरै खावलायनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दुरामारि जावलिया फारायाव शनिबाराव आमसुवा मोन 20 दाबिफोरखौ लानानै मोनसे गेदेरथार सुबुं गमा दिन्थिफुङो। क'क्राझार जिल्ला आमसुनि बानजायनायाव दिन्थिफुंनाय सुबुं गमायाव मिरु आमसुनि आफादगिरि रेजाउल करिम सरकारजों लोगोसे गाहाय नेहाथारि আজিজুর रहमानाबो बाहागो लायो। ব্যৱস্থা কৰক আৰু তাতে আমি ঘোষণা কৰিছিলোঁ যে যদিহে আমাৰ এই 20 দফা দাবী পূৰণ নহয় আমি আমাৰ আন্দোলন জনসাধাৰণক ন্যায় দিয়াৰ স্বাৰ্থত, অধিকাৰসমূহ সুৰক্ষিত কৰাৰ স্বাৰ্থত আমি আমাৰ গণতান্ত্ৰিক আন্দোলন অব্যাহত ৰাখিম। কিন্তু আমি দেখিছোঁ যে বিটিচি গঠন হোৱাৰ পিছত ধৰ্মীয় সংখ্যালঘু আৰু ভাষিক সংখ্যালঘু চৰকাৰে মাহিয়াৰ দৃষ্টিৰে চাইছে। ৰাস্তা ঘাটৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত বঞ্চিত কৰা হৈছে। আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত আসন সংৰক্ষণ বিচাৰিছোঁ, হোষ্টেল বিচাৰিছোঁ, সংখ্যালঘু ভৱন বিচাৰিছোঁ। লগতে বিটিচিৰ বিভিন্ন সময়ত ভুল বুজাবুজি নন বড়ো যিমান মানুহ আছে যিসকলে ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে দাবী উত্থাপন কৰি আহিছিলোঁ, কিন্তু চৰকাৰে দিয়া নাই। ডাঙৰীয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী মাননীয় रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 100 बोसोरारि जोनोम फोरबो फालिदों। CRPFनि बानजायनायाव सिभिक एक्सन हाबाफारि खुंदों। गरिया मरिया डिसिउ जाथि परिषदआ 6 घन्टा सोमावसारदों। आसाया ST दाबिखौ लानाय खौरांगिरि मेल खुंदों। जिथि दुवार दखरा एबसुनि रुपाथि मायथाइ फालिनाय फोरबोआ जुरिजेनबाय आरो
क'क्राझार दुरामारियाव आमथिसुवा सुबुंगमा खुंदों। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।